हेल' गाइस माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनानै थाबाय। गाइस आं भिडिअ लाबोनो हायिया जोबोद गोबाव जाबायमोन। गोबां सिगांनिफ्रायनो सोलोंजेननाय बिथांमोना बुङो कमेन्टआवबो वाट्सएपफ्रावबो गोबाङानो माने SMS खालामदों आरोना। भिडिअखौ थाब लाबो, सोरबा सोरबा ना गुरनाय, सोरबा सोरबा राइदिं सिबनाय, सोरबा सोरबा बालाहामा, सोरबा सोरबा दाहाल थुंग्रि, सोरबा सोरबा आरज आलाप। गाइसमोन माखासे भिडिअआ ओरैबायदि गोलाव जायो, माने 20 मिनिट, बिदिनो 20 मिनिट जाद्रायावबो 15, 16, 17 बेफोरबायदि मिनिट गाहाम जाहैयो। ओंखायनो माने आं सोलोंजेननायाव बांद्राय गोलाव गोलावखौ माने भिडिअफोरनिफ्राय नायनानै सोलोङोब्ला एसे सोलोंग्राया माने रोंनो नागिरा आरोना। ओंखायनो माने गुसुं गुसुंखौ थाब थाब माने रिपिट बानाय थाब थाब सोलोंफिनबाय थानो हायो नालाय, थाब थाब गोसोआव थानो नागिरा आरो। ओंखायनो माने आङो एसे गुसुं गुसुंसो फोरोंनाय जायो आरोना। गाइसमोन बेफोरखौ बाद होनदो, आङो लाबोगोन लासैनो गासिबो भिडिअखौबो समजों लोगोसे लाबोजोबगोन। गाइसमोन आं दिनै बालाहामाखौ फोरोंनो सानदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो खेबसे लासै सुनानै खामफोरजों एसे स्पिडाव सुयो, खिन्थु आं लासै सुना आरो ओरैनो फाखोसेल' सुना होगोन, गुसुं सुखा ओरैनो। गाइसमोन बेखिनियानो, बेखौनो उल्था गिदिं सुबाय थायो। नोंथांमोना बेखिनिखौ सोलोंनानै ओमफ्राय माबोरै उल्था पुल्था लायो बेफोरखौ खोनासं उल्था पुल्था सुबाय थाबानो रोंगोन आरोना खाम जथाफोरजों दामनो। गाइसमोन नायदो, आं होलांसै। आं लासै सुना होगोन। सोरबा सोरबा सारेगामा रोङैफोरा सारेगामाखौ रोङाब्लाबो बे आखाइनि मुभमेन्ट्सखौ नायनानै माबा आरोना। फार्स्टनियानो जागोन। सिबां गा पा पा दा पा गा रे सा सा दा, ओरै ब्रायबेसन होनांगोन आरो सायाव ना। आखाइनि मुभमेन्ट्सखौ खेबसे नायनानै आं लासै सुना होनि। ओमफ्राय बेनि उननिया ओरै जागोन आरोना। दा रे रे गा पा गा रे सा गा रे सा। आखाइनि मुभमेन्ट्सखौ खेबसे नायना लाबाव। आङो बुंनाया भुल जायोबाबो लिरना होखागोन बारु स्क्रिनाव, नोंथांमोना स्क्रिननिखौ नायबानो जाबाय। आखाइनि मुभमेन्ट्सखौ नायना ला। ओमफ्राय एसे सुनानै आरो नै बेखौ सुना होफिनदो। इसिबां होमबाना बेखौ मोननैखौबो जमा खालामबा नै ओरै जाबाय। बिदि जाहैबाय आरोना। ओमफ्राय बेनि उननिया
रे गा सा रे गा सा रे गा सा रे गा सा गा गा रे सा रे गा सा रे गा सा गा गा रे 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 so ओमफ्राय निया बेनि उननिया da da pa da pa ga re sa sa ga ga re sa ga ga re pa da pa ga re sa sa ga ga re mana मोननैखौबो जमा खालामबानो जागोन खेबसे लासै स्ल' मोसनाव मोननैखौ जमा सुना होनि नायना लाबानो जाबाय बिदि जाहैगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बैखौ बै मोनसेखौ बुजाना होनांगौ pa da pa ga re sa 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 da ओमफ्राय बेखौ सुनानै आरो बेखौ सुफिनलायदो दस da re ga pa ga re sa sa ga re sa da sa oh da re re ga pa ga re sa sa बेखिनियानो दा बै फार्स्टनिफ्राय फैफिनलायसिगोन फार्स्टनिफ्राय एकदम बेबायदिनो बेखौनो माने खाम सिफुंजों गिदिं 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 गोलाव सुयो आरोना स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना बेखिनिखौ नायनानै सोलोंग्रोबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन